ओइ पातु, बेथिं नाय, मासे भुत गसंनानै दं। बबेयाव? आं जेबो नुवाखै। भुत! खार खार! जेबो गिनो नाङा। मोजां नायनिर' भुत नंगौना नङा। आरे बेथ' जिजोमसो माथो। होद आंना मेगना आंखौ थगायबाय दिनै। जा नुदों बेयो जेब्लायबो थार जाया, आन्दायो मेगना माब्लाबाना। दा आं सिगां मोजां नायग्रोगोन, फोथायगोन। बेनो बुजिनां सुबुंनि बुंथि, सैथो साननायानो देरसिन गोहो।